गिबि गिबियावनो आङो आंनि आंगो मिडिया लोगो नोंथांमोन आरो आंनि आंगो नायगिरि नोंथांमोनखौ आङो दिनैनि सानजौफुनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय। दिनै जोङो दंफैयो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि जानानै जोङो बेंटल कलेजाव जोङो BSU इउनिट दाफैनो थाखाय जोङो फैदों आरो जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जोङो मावलांबाय आरो दिनैनि बे इउनिट दानायनि जे हाबाफारि बेवहाय जोङो प्रेसिडेन्ट महरै बेंटल कलेज BSU इउनिटनि प्रेसिडेन्ट महरै जोङो बिजु मुसाहारिखौ जोङो सायख'बाय आरो जेनेरेल सेक्रेटारियाव जोङो जोंनिनो मोन्थाय नार्जारिखौ जेनेरेल सेक्रेटारि महरै जोङो सायख'नाय जाबाय आरो मोजाङै मोजां जाहाथे बेंटल कलेजाव जोंनि BSU इउनिटआ फरायसाफोरनि जे इसुसफोर दङ आरो फरायसाफोरनि जे जेंनाफोर दङ बेखौ जाहाथे सुस्रांनो हायो बेखौ जोङो आसा खालामबाय आरो बयनिसिमबो जोङो जा मेम्बारफोर सायख'जादों बा पर्टफलिय' मोनदों बिसोरनिसिम जोङो गाहाम हामलायथिखौ बावहरबाय आरो बिसोरखौ जोङो कंग्रेसुलेसन्स होयो जे मोजाङै मोजां मावलांथों BSUनि जानानै आरो सात्रफोरनि जे फरायसाफोरनि जे इसुसफोर दं बेखौ मोजाङै मोजां सुस्रांलाङो आरो फरायसाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिसोरो जाहाथे जौगाथायनि खामानिखौ मावलाङो जोङो आसा खालामो आरो कर्नेलुस ओमफ्राय थानाव दं जाहैबाय सुदेब बसुमतारी दं जाहैबाय जोंहा सानै जोंहा जाबाय सिगांनि सासे